खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै आरो आब' पान्चि बेवहाय मोसानायजों लोगो लोगो बर' हारिनि हारिमुखौ बेरखांहोनो नाजादों जोंनि BGR टाउनशिपनि आइजो आफादनि आइजोफ्रा सिगाङावनो नुनो मोन्दों बाथौआव फुजा होनाय माइ जावनाय इन्दि लुनाय सिला सिबनाय आरो ओंखामनि थफ्ला लानानै दंफां दाननो थांनाय आरो दैहु लानानै दै लायनाय बेफोरखौ गासैखौबो मोसानायजों लोगो लोगो बेरखांहोनो नाजादों। सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया गावनि गामिखौ बाख्नायनानै मेथाइजों लोगो लोगो मोसादों आरो गावनि गामिखौ बेसेबां मोजां मोनो बेखौ देखायनो नाजादों। मोसानायजोंनो ना गुरनायखौ देखायदों आरो ना सानाय सेसाजों आरो आलि खोनाय बेफोरखौ मोसानायाव नुनो मोन्दों। बेसेबां ना मोन्दों खबायाव नायनाय बेखौबो नुनो मोन्दों। सिख्लाफोरनि हायला हुइला मोसानाय बेखौबो देखायनो नाजादों। दुब्लियाव आलि खोनाय बेनिफ्राय हिन्जावफ्रा ओंखाम लानानै थांनाय बेखौबो बेरखांहोदों आरो माइ गायनाय दुब्लियाव ओंखाम लानानै फैनानै ओंखाम खुरनानै होनाय ओंखाम जानाय हालेवनाय गासैखौबो देखायदों। खोथिया रोगानाय खोथिया बाननानै बैसागुखौबो देखायनो नाजादों। बैसागुनि रंजानाय मोसानाय नुनो मोन्दों। जोंनि आइजोफ्रा बेखौनो देखायनो नाजादों दि जोंनि बर' हारिया दानाय लुनाय मावनाय दांनाय मोसानाय दामनाय देनाय जेरावबो आखा फाखा होननानै जोंनि बर' आइजोफ्रा जे बेबादि इसे मोजां मोसानायजों जोंनि हारिमुखौ देखायदों दिन्थिदों बेनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर हरो आरो जोबोद बाख्नायथाव।
दिनै बेवहायनो एसेनोसै। गोजोन्थों।